क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSU निफ्राय दिनै नैबे BSU अफिसाव फैनायनि खारनानो जाबाय जोंनि सेक्रेटारि दङ आंजों लोगोसे आरो जोंनि मेम्बारफोर जों ज' जानानै बावहाय फैनायनि खारनानो जाबाय जोङो मोनसे मेम'रेन्डाम गथायदों DC सारनो जे जोंहा बिन बाजारफ्राव दा जोंहा मोनसे अनलाइन लटारि सोलिगासिनो दङ बेनो जाहैबाय बेखौ एन्डिंबो होननानै जोङो मिथिनो मोनो बेखौ थारमाने बियो जोंनि समाजाव जोंनि बाजारफ्राव बिराद गाज्रि गोहोम खोलैगासिनो दङ बिनि खाथि खालानि बाजारनि मानसिफोर खाथि खाला थाग्रा मानसिफोर सोर आइ आफामोन जोंनो माने कमप्लेन होगासिनो दं दाख्लैनिफ्रायनो जे जोंहा बिनि थाखाय जोंनि न'खराव दावराव दावसि जागासिनो दङ सोरबा इक'नमिकलि उइक मानसिफ्रानो सोरबा हाजिरा मावनानै जाग्रा सोरबा रिक्सा सालायनानै जाग्रा सोरबा ट'ट' सालायनानै जाग्राफ्रानो बेखौ गेलेनानै दिनै हाजिरा मावला गावसिनि खामानिखौ मावला बेहायनो फैसा थैजोबनानै थांनाय बेबायदि जोंनाव खबर फैदों आरो दा बिनिखायनो जोङो जाहाथे जोंनि समाजा जोंनि ओनसोला गाज्रि दाजाथों होननानै जों DC सारनाव बेखौनो मेम'रेन्डाम लाना फैदों जाहाथे बे एन्डिं खेला अनलाइन खेला जाबाय थानाया बे बन्द जानांगौ आरो जोङो माखासे लकेसन मिन्थिनानै मोन्दों जोंनि मानसिफ्रा जोंनो खबर हरदों जेरै जोंहा थिनालि बाजार जोंहा दिनै बिसमुरि बाजार आलांगि बाजार बाथिपारा बाजार दतमा बाजार सेरफांगुरि बाजार कुसुगाव बाजार बेफोराव बे एन्डिं खेलाया सोलिगासिनो दं जाहाथे आङो जोंनि बिदा फंबाय आदामोनखौबो आं खावलायनो सानो जाहाथे आदामोनहाबो दस्रा सर्स नागिर खामायनो थाखाय बेफोरबायदिजों बे जुवा खेला माबा खेलाजों बिथांमोना खामायनो दासान मानो होनबा बेजों जोंनि समाजा बिराद गाज्रि जानो सानो जाहाथे आदामोनहा जोंनि फंबायमोनहा बे दस्रा सर्सखौ नागिर खामायनायनि थाखाय जाहाथे जोंनि समाजा मोजाङै मोजां सोलिलांबाय थायो जोंनि बड'लेण्डआ मोजाङै सुन्दर भाबै जों सोलिलांबाय थायो जाहाथे जोंखौ बे बड'लेण्डखौ बयबो मिथिनानै जाहाथे बयबो मोजां मोनो ओंखायनो बेबायदि जुवा खेला माबा खेला एन्डिं खेला अनलाइन लटारि खेलानिफ्राय जानगाराव थानानै जोंनि बड'लेण्डखौ मोजां खालामनांगौ आं बेखौनो बयनिसिमबो खावलायनाय थाबाय।